खोनासंलाय मा नोंथ' इ साननैसोआव गुवाहाटियाव थांगोन गुवाहाटिनि साफा साफा सिख्ला नुना आंखौ बावगारनाङा दे थोद जाम्बि नोंखौलाय मानो बावगारनांलाय बावगारनोबो हानाय टाउननि सिख्लाफोर आरो गामिनि सिख्लाफोरनि गेजेराव गोबां फाराग दं जेबो थिगबो गैयाहाय दानि सेंग्राफोरजों बाजै सेथ्ला सिबखाङाखै दाबो सिबखाङाखै र' अबाव थांनो नोंसोरो ओरैनो लोगोनियाव थांना फैनि र' फै जाहानाव दसे जिरायनो नांलायथ'आ दे बाजै दिनै फै जेबो नङा दे दसे जिरायनो फै थौहाय थौ फैदोहाय बेयावनो जिरायदो फैदो फै जिराय फै जागोन दे बाजै नोंसोरनालाय खबरफोरा माबायदि दङ आरो गेजेरावनो मोजांबो गाज्रिबो ए र' जिरायथ' नोंसोर आं साहा फुदुंना लाना फैनि ओइ फाग्लि नांलायलामोन खोनालै जोंनिया गोबाव जासिगोन खोना है जाया मा दसेखौनो नेनो हाया नामा मिथाइबो जेबो लाबोना दोनफैनाय गैया दे नोंसोर साहा गोजाखौनो लोंदो दे जागोन दे बाजै दे लोंदो होमबा बाजैया एसेबांदि देलायना दं माथो थांनो नागिरदों देलायनाय माने आं बाजाराव थांनो लागादोंमोन ओंखायनो देलायखाबाय आं नंगौ नामा बाजै दे होमबा बाजै जों थांलायथ'नोसै नङाब्ला गोबाव जागोन दे होमबालाय बाजारावबो थानांगौमोनलै सानाबो सानजौबाय माथो दा फैना मावफैफिननोसैलां हिन्जावाबा ओंखारखादोंना ओंखारखायाखै सानाबो सानजौबाय माथो हायना ओंखारखादोंना खायाखैलै सानाबो सानजौबाय माथो हायना औ मा नोंलाय ओंखारखादोंना खायाखै बेखौनो सोंनो नागिरदोंमोन आं ओंखारखानानै दं नोंसो ओंखाराखै र' आंबो ओंखारना फैनि बोथोराबो गरमथार साथाबो लाबोफानाय जायासै होद बेयावनो जिरायनोसैलै आं दसे हेल' आसोल अबाव दं नोंलाय मोनफैबायमोन आं जागोन दे नै बेवहाय रेस्ट लागासिनो दं आं दे थाबनो फै दे मोनफैबाय आसोल दे आसोल गोबाव जाबाय नामालै हैद बारा गोबाव जायाखै दासोल'सो मोनफैदों आं दे थौ फाय ओइ आसोल नोंनिया माथो गुवाहाटि टाउनाव थाहैनानै महर मोखांनो सोलायजोबना फैथारदोलै रखमसो नुथारदोंमोन आंहासो नंगौना नङा जाखोब्रा ओइ नुथारदोंलै नुथारदों आंलाय मानो थगायनो हैद दाम बाथाम बुंलाबाय थाना गोबाव जाबाय थांसै हायना नों हा नों माने बेयो सोर
आरो बै समाव बुंनाय खोथाया गासैबो नंखायसोमोन। बियो सोर माने बियो आंनि फिसाय। फिसाय माने नों हाबा जाबाय? औ आं हाबा जाबाय। आइ आफानि नारसिननायाव नोंखौ गारनानै बिजों जुलि जानो गोनां जाबाय। आंखौ निमाहा हो सोमखोर। निमाहा होदो माने बियो सोर आरो नोंनि मा जायो? बेयो सोर माने नोंजों आंजों जुलि जायैनि सिगां बिजों आंजों मोजां मोनज्लायोमोन। नाथाय आइ आफानि नारसिननायाव बेखौ गारनानै नोंजों जुलि जानो लागा जाबाय। थादो सोमखोर। जाम्बा हामालाय हामा बे लामा गेजेराव गाबो नामा? थु मानसिफोरा मा सानगोन? फाइना नों आंखौ नंखाय अननाय होननानै नेवसिलांगोन नामा? थोद जाम्बा नोंनि अनगा रावजोंबो जुलि जाया आं। नंगौ ना? नै खोनासं, नों आंखौ गारोब्लाना बै नुहुरनाय नारेंखल बिफांनिफ्राय बारजुमनानै थैगोन आं। नोंबो आंखौ गारोब्ला सेरेब सावनाय खान्थायाव बाज्रोमना थैहैगोन आं। दे बुंलाय नों आंखौ बेसेबां मोजां मोनो? मिस्टि बिदैया जेसेबां गोदै आंनि अननायाबो नोंनि थाखाय एसेबांनो गोदै। ए नंगौ ना? औ, आरो नोंनालाय? बेरे मोदैया जेसेबां गोदै आंनि अननायाबो नोंनि थाखाय एसेबाङानो गोदै। नंगौ ना? औ। ओइ आइना, नों आंखौ मानो थगायलांखो? नोंनि थाखाय दिनै आं बेफोरबायदि जानो गोनां जाबाय। ओइ आइना। नों आंखौ नंखाय रादाय होनानै दिनै जौ फाग्ला खालामबाय। मा दाय मावामोन आं नोंनि आंखौ बिदि फाग्ला खालामलांनो?